खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 5 अक्ट'बर 2020 समबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय नारक'टिक्स कन्ट्रल ब्युर'आ आफगानिस्ताननि 4 इन्टारनेशनेल ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरखौ एरेस्ट खालामनो हादों आरो बे केसजोंनो लोब्बा थानाय माखासे पार्सेलफोरखौबो बोखांनो हादों होननानै पुलिसफोरा खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे निमसु फरायसा आफादा क'क्राझार जिल्लायाव इउपिनि हाद्रासाव खास्रि बिस्रि सालाय हास'नानै बुथारजानाय जायबा 20 बोसोरनि हिन्जाव मानसि बैखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बुथारनाय बिथांनि जिउमानि थाखाय केन्डेल सावनाय हाबाफारि लानाय जादों। गुबुन फारसेथिं आसाम राइफला NSCN-IM नि केडार आरो ड्राग्स फालांगिरि खालामग्रा 2 हमनो हादों। NSCN-IM नि केडारखौ डिमापुरनि सुमुदिमा गामियाव एरेस्ट खालामनो हादों आरो ड्राग्स फालांगिरि खालामग्राखौ सुमांकलनि अकानिफ्राय एरेस्ट खालामनो हादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बड'लेण्ड पिपल फ्रन्ट हानजाया दिसपुर आरो दिल्लीयाव बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय जन्तर मन्तर धर्ना खालामनो थाखाय थांखि लागासिनो दङ। नाथाय हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ डिसेम्बर दानाव जागोन होननानै बिथाङा बुंनानै होदोंमोन। लोगोसे चिरां जिल्ला बिजनि बर' बाजार शिब मन्दिर खाथियाव सासे मानसिखौ सिनाय मोनै बयलार लांग्रा गारिया सौख्लायनानै गालांबाय। मानसिखौ बाक्सा जालाखादनि होननानै मिथिनाय जादों। मानसिया जायगायावनो जिउ गोमाखादों। नोंथांमोननो माखासे सावगारि देखायगासिनो दं आङो, नाथाय बे सावगारिखौ आङो गासिखौबो देखायनो हानाय नङा। मोखांखौ ब्लार खालामनांगोन, माने नैखिनियावनो डाइरेक्ट नैखिनियानो खावसे गैया आरोना, खर'आनो खावसे गैया। ओरैबायदि बिजनि बर' बाजाराव जादों, मैयाहाय जादों बेलासियाव। गुबुन खौराङा जाबाय मिरु सरकारा जोंनि बे सा सानजा भारत हादरनि थाखाय डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि थाखाय रां दैथायहरनाय जासिगोन होननानै मिरु सरकारा बुंदों। जोबोर मोजां खौरां। जोंनि बे सा सानजा भारत हादराबो थाबैनो डेभेलप जानो थांगासिनो दङ। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अरुणाचल प्रदेशआव आसाम राइफलनि गारिखौ नोजोर होनानै गुलि गावहरनायाव सासे आसाम राइफलनि जवाना मुंख्लं जाबाय आरो सासेया गोब्राब जखम मोननानै दं होननानै खौराङाव फोसावनाय जादों। आरो बे जाथाया अरुणाचलनि सांलां जिल्लायाव जादों। मैयाहाय फुंबिलिनि 9:40 जादों। लोगोसे BJPनि लिडार राम कादमा महाराष्ट्र गभर्नमेन्टखौ ड्राग्सनि दायनि थाखाय बा ड्राग्सनि केसनि थाखाय सोंखारिदों। बिथाङा बुंदों दि महाराष्ट्र गभर्नमेन्टआ बलिउड सावथुन मुलुगाव ड्राग्सनि कालचारखौ एलाउ होदों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। माने महाराष्ट्रआव बलिउडनि सावथुन मुलुगाव माखासे ड्राग्सनि केस जागासिनो दङ। दा बेनिखायनो BJPनि लिडारा बलिउडनि ड्राग्सनि केसखौ लानानै महाराष्ट्र गभर्नमेन्टखौ सोंखारिगासिनो दङ। इउपिनि कानपुर देहात जिल्लायाव सम्पतिखौ लाना दावराव दावसि जानायनि जाहोनाव सासे 15 बोसोरनि गथ' हिन्जावसाया जिउ खोमानांबाय। बुथारजानाय गथ'खौ गोमाना थानायनि सानब्रैनि उनावसो ससे जुनार जाखोन्दा सेवनाय गोथै सहखौ दुब्लिनि जुखामबारिनिफ्राय मोननाय जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। बुथारग्रा दायनिगिरिया गथ'नि बिमायं जायो, सानैबो बिमायं जायो। दायनिगिरिफोरनि मुङा जाहैबाय बिरसलाल आरो जियालाल। बिसोर सानैजों हौवा हिन्जाव, माने बे गथ'नि बिमायं जायो। दा बिसोर सानैखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय आरो आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय सुशांत सिंह राजपुतनि थैनायनि ड्राग्सनि केसखौ NCBआ दीपिका चाड्रा कापुर आरो सारा आलि खानमोनखौ सोंथि सोंखांबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला सुशांत सिंह राजपुतनि केसखौ बन्द' खालामगोनबो जानो हागौ होननानै फोसावनाय जादों। मानोना एम्सनि डक्टरा रिपर्टआव सुइसाइड जानानै थैदोंसो होननानै लिरनानै होखाबाय। दा बेनिखायनो केसखौ दोनथ'नोबो हागौ। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।